हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल बि बिरानाजारि ब्लग भिडिअ तो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगाहाय जाहैबाय मा होनो जोङो थाइजौ खाजि जानो आरोना ओमफ्रायनो जोंना बाजैया हाननो नागिरबा गन लाबोबाय नै बाजैया होथारबाय बिराद दंखायो माथो बाजै जि दंखायो नायसनथाराखै सयथिबो थाइजौ जाग्रा फैबावगौ नै जिनो ओमफ्राय जाखो ना माखो ओमफ्राय थाइबेसे नुवासै बि मेगना ओमफ्राय सयथिबो होमब्लाय एरखम सिथा हमबाय दे नि दे जों बाजाराव थांगोन ओइ नुदों नुवाखै मा नुवा नुवाखै ओइ थाइजौ सिथानो ओरैजाय इलाय नों बिदि लाबाय ओरै खिथुथिं लाब्रा ओरैजाय आंखौ नुला आंल'सो नों ओरै लानो हाया नोङो दे होमबालाय Terang, pergi deh. Ini. Masuk untuk ke mana lah? Oi. Oh. Kudu. Kasih lokal itu mana sih dah? Ompray जोङो थाइजौखौ दायो खावनानै लाबोबाय ओमफ्राय नै दा खाजि बानायगासिनो आरोना बाजा सिगाङाव थाफैलायबावो गावखौ लानायखाय फैदो हादारसि बोरै मामायालाय नोंथां मामाया इमाव दिदों बाजैया थाइजौ खावग्रायासो बाजैयासो थाइजौ खावग्राया ओमफ्राय दायो बियो जा बाजैया इमाव दिदों ओमफ्राय दिजों दा बाजैजों जाने बाजैजों इमाव देखाबाय बियो ओमफ्राय नै थाइजौ सिखावबाय एक नाम्बारा नै बे फाख्रा लंपेन्ट गाननाया गाखोनो हाखायो देनजारनो दायो थाइजौखौ हाबायनो जोंना ब्रेकफास्ट जानायनि मा होयो होनदो मा होयो गजा होयो ना मिस्टि होयो ना लाल होयो मेट्रिक पास जानायनि दिनै जा फंबाया मेट्रिक पास जाबाय दिनै ओमफ्रायनो आनैजों बाजैजों जा फंबाया मेट्रिक पास जानायनि माबा मोनसेयाबो बान्था बिनो नागिरदों आरोना ओमफ्राय जों दायो नैबे थाइजौखौ जाखांनानै थांसै थाइजौखौ जानानै सोरहा गुंग्रा ओंखारदों खोन्थालाय सोर गुंग्रा ओंखारदों थाइजौ खाजि जाग्राफोर नायलाय या खाजि जानो हाया हनै गथासो जादों या रोंना ओंखाराखै ना जाना आंना गुंग्रा ओंखार जाम्बा